खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय आरो चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना हो। दिनैनि भिडिअ'आनो जाबाय इटानगरनि गुम्फा टेम्पोल एबा बुद्ध मन्दिर, बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय। सोरबाफोर इटानगराव थांबा बे मन्दिरखौ नुवाखैबा नाहै, मानोना बे मन्दिरा इटानगरनि गंसे मुंदांखा बुद्ध मन्दिर। गोबाङानो बेयाव बेरायहैयो आरो जायगायाबो जोबोद समायना। भिडिअ'खौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो।